दिनै बे समाव जोंनि फिसा गेन्द्राबिल गामिनि एबा सत्र गेन्द्राबिल गामिनि जोंहा मानगोनां जोंनिनो सासे मोजां गाहाम सानगिरि गाहाम हास्थायगिरि बिथां निरेन्द्र बसुमतारिया गोरिब न'खरनि सुबुंफोरनो बा गोरिब न'खरनो 43 न'खरनि सुबुंफोरनो दिनै माइरं रानना होदों। बे कर'ना भाइरासखौ जुजिनांगौनि थाखाय बा लकडाउनखौ सौखिनांगौनि थाखाय दिनैहाय बिथां निरेन्द्र बसुमतारिया जोंनि गामियाव माइरं रानना होदों। बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। जोङो बे लकडाउन समावहाय बिथांनो जों साबायखर बावो। दा बिथां माइरं लांफैग्राफोरखौ लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा बिथां निरेन्द्र बसुमतारिया बिथाङा बेनो नोंथांमोना बयबो सिनायखायो। बिथाङा सासे सुबुं अनफावगिरि एबा समाज सिबियारि। बिथांखौ जोङो जोबोद मान होयो। बिथाङा गावनि निजा धोननिफ्रायनो एबा बिथाङा गावनि न'खरनि सम्पतिनिफ्रायनो बे माइरंखौ रानना होदों। बिथांखौ जोङो साबायखर बावो बे फिसा गेन्द्राबिल गामिनि जानानै।